लायो सालबारि दखना एफसु चेम्पियन टीम दबारि आखाइ हमनानै थाखाय जोबोद मोजां गेलेनायनि गेजेरजों बिथांमोना चेम्पियन जानो हाबाय गासै गलबा हादोंमोन बिथांमोना जार्सि नाम्बार 99 कुणाल बर' बिथाङा जेरैबायदि खेला दिन्थिबाय बयनिबो गोसोखौ बोनो हादों आसा खालामदों इयुन समावबो बिथाङा मोजाङैनो गेलेनानै दिन्थिगोन बेनि थाखाय खावलायबाय जोङो बान्थाखौ गथायनो थाखाय खावलायगोन बाइस जन कक्लाबारि समष्टिनि मानवगेरे एमसिएलए मन्टु बर' लोगोसे बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशननि मानवगेरे भाइस प्रेसिडेन्ट कर्मकुल चन्द्र बर' मानवगेरे सार बिथांमोनखौ खावलायगोन ट्रफि आरो प्राइज मानि दा बे मोननै बान्थाखौ गथायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय जोंनि आलासि बिथांमोनखौ सिगां फारसे आवगायनो थाखाय गुरै खावलायखाबाय मानवगेरे 22 नं कक्लाबारि समष्टिनि एमसिएलए मन्टु बर' आरो बड'लेण्ड स्पर्ट्स एसोसिएशननि मानवगेरे भाइस प्रेसिडेन्ट जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो माखासेखौ उनफारसे थाबायफानो थाखाय खावलायबाय जाहाथे मोजां फैयो साबायखर थाबाय बयनिसिमबो बान्थाखौ गथायनो थाखाय फरायनो थाखाय सिगांदों दा बिथांमोनखौ सिगां फारसे लानानै फैनो थाखाय जिल्ला बिथांमोनखौ खावलायबाय